Hai लोगोफोर बिनि नै दायो थांनो ओंखारदों बिजावजालिनि फंबायनि फिसाजोनि बार्थडेआव जुनुसखा नालाय बाबा गारिबो गैया नालाय एफा मोजां रिहान हायाव गेलेनाय समाव ओरैनो बिमाया बिगैनो गस्ला बायनानै लांनो नागिरबाय गावहासो बिसिनायाव उन्दुगासिनो बुहुमरासा दखानावनो गैलाहाय लासिंसिं ओइ जायो बुहुम फैनानै मोनफैबाय नै लोगोफोर बार्थडे गोलाबोनो केक हानना रेडि दंखायोमोन मालाय बिदि अनियार जाबाय आरो दे खन्द' 자야 아유 내 누구? 잡아. 부엄 아이 부엄 lấy được lấy rồi ta để mà xe bớt rồi gửi lại khiกันเลย नोंस्राबो दौदो नानिनो आगैनो एसे दे एसे बिदियानो एसे आयौ जाबाय गावबो हनै जाबायहाय ओइ माखौ जागासिनो जाबाय दे 아니 무슨 콘나루예요 एबार खेबजों फैलां आं साद्रि लादोंमोनलै हिनालाय बिसिनाव साद्रि दं सैमाया बैसागु बेलाय लोगोफोरनि सैमाखौ मिनिनो ओंखारनानै भिडिअ लाबावबाय आङो बैसागु लेलायलायनाय सैमायाबो बार्थडेनि भिडिअ मानाय बेदर एवदों मालाय अमा आलु नामाथाय